अरुणोदय बिथांखिखौ लानानै क'क्राझारनि सेरफांगुरियाव दुंहाव थासारि सेरफांगुरियाव गलादारफोरनि होज्रिख्रांनाय We want justice गुन्डागिरिया सोलिनाय नङा We want justice गुन्डाकर्मी नचलिब क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि बाजाराव गलादारखौ देहायारि साजा होदों एबसुनि मावथिफोरा We want justice गुन्डाकर्मी नचलिब इरागदाव नार्जारिखौ देहायारि साजा होनायनि थाखाय खुद्रिखांदों सेरफांगुरि बाजारनि गलादारफोरा नंखायै थगायनानै अरुणोदय बिथांखिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि अजदजों इरागदाव नार्जारिखौ देहायारि साजा होयो एबसुनि मावथिफोरा We want justice गुन्डाकर्मी नचलिब रायजो राजाफोरखौ नंखायै थगायनानै अरुणोदय बिथांखिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि अजदजों इरागदाव नार्जारि मुंनि सासे अनलाइन गलादारखौ देहायारि साजा होदों एबसुनि मावथिफोरा इरागदाव नार्जारिखौ देहायारि साजा होनायनि थाखाय खुद्रिखांदों सेरफांगुरि बाजारनि गलादारफोरा इरागदाव नार्जारिखौ देहायारि साजा होनायनि फिनजाथाय महरै सेरफांगुरि बाजारखौ बन्द खालामनानै सेरफांगुरि पुलिस थानानि लांगोनायाव गलादारफोरनि धरना इरागदाव नार्जारि मुंनि सासे अनलाइन गलादारा थांनाय माखासे सिगां सानफोरनिफ्राय आसाम सरकारनि अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय गावनि गलायाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि अनलाइन एप्लाइ खालामबोबाय थादों नाथाय बिथांनि बेबायदि खामानि मावनायखौ नुनानै समाजनि थाखाय जेब्लायबो मोजां हास्थायग्रा आरो खामानि मावग्रा रामफलबिल दख'रा एबसुनि माखासे मावथिफोरा रायजो राजाफोरखौ थगायनानै रां लाना अनलाइन आर'ज गथायनायखौ बन्द खालामनो गले गले खावलायदोंमोन नाथाय खावलायसेयावबो मानियैलाय रामफलबिल दख'रा एबसुनि मावथिफोरा इरागदाव नार्जारिखौ सावरायनो थाखाय मावखुलिसिम लानानै थाङो आरो बेयावनो बाथ्रा दान्थे बिदान्थे जानायाव इरागदावनि सायाव एसे देहायारि साजा होयो इरागदाव नार्जारिनि बायदिब्ला अरुणोदय बिथांखिनि थाखाय रायजो राजाफोरनो गावनि अनलाइन एप्लाइ खालामनानै होनाया जेबो गोरोन्थि जायाखै सरकारनि होखानाय वेबसाइटनि गेजेरजोंसो आर'ज बिलाइखौ सुफुंनानै गथायदों बाजार नेपालपारा बाजार सेरफांगुरि क'क्राझार डिस्ट्रिक्ट आन्डारनि इरागदाव नार्जारि बेबसाय समितिनि सासे प्रेसिडेन्टमोन आं जेसेबां दखानफोर जेसेबां बिजनेस दङ बेखौ आंखौ प्रेसिडेन्ट सायख'नायाव आङो बे दायित्वखौ लानांगौ बायद' जानानै फैदोंमोन ओमफ्राय बे दायित्वखौ लानानैहाय जेब्ला जोंनि बे सेरफांगुरि बाजार ओनसोलाव मोनसे एग्रिकालचारनि प्रजेक्टखौ थांनायनि फुराना बाजार कमिटिनि जाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारिमोन बे बिथांमोनहा बेखौहाय एनअसि होनानैहाय बेवहाय जे जाहाथे बेवहाय माने जेबो दखान गैया बे जायगाया अपेनसो दा एग्रिकालचार प्रजेक्टखौ बिसोरहाय लानानै फैदोंमोन ओमफ्राय दा बे एग्रिकालचार प्रजेक्टखौ लानानै फैनायाव जेसेबां दखानदारफोर दङ जोंखौ लेंहरजोबनानै मिटिं खालामनाय समावहाय बुंबाय जे जोंबो सोंफिनबाय आरो बे एग्रिकालचार प्रजेक्टआ जेनेबा न'आ मा सिस्टेम जागोन दा बिसोर बुंबाय जोंखौ न'आहाय खालि थिं थागोन ओमफ्राय साइडआव खुन्थिया लांदांसो जागोन लांदां जायोबाथ' दानि जुगावहाय लांदाङाव जेबो दखान होनानै जानो हाया सोरनाबा सना दखान दङ बेखौहाय लांदां दखानाव मारै होनो सोरनाबा गालामाल दखान दङ माइरं दं दालि दं बेफोर लांदां दखान बे लांदां दखानावहाय मारै जोङो दखान होनानै जानो हानो प्लास जोंना अलरेडि जोङो कर'ना महामारिनि आन्दारावहाय ओरैनो जोङो 2 बोसोर रानिं जोङो जेबो मावनानै जानो हायाखै बेसेबां खस्थ' जोङो भुगिनांबाय दा बे खोथाखौ जोङो साननानै बेखौ आरो बिसोर बुंबावदोंमोन मा जे एग्रिकालचार प्रजेक्टआवहाय 2 बोसोर समय लागोन जेब्लासिम 2 बोसोर कमप्लिट जाया गावसिनि बिल मोना जोङो बे न'खौहाय जोङो बेरा होनानैबो लानो मोना लांदाङैनो थानांगौ दा बिसोर जोंखौ बिदि बुंनायलाय ओमफ्राय दा जेसेबां जोङो माबा दखानदारफोर दङ बे जुक्तिखौ बे प्रजेक्टखौ जोङो मोजां मोनैलाय आरो जोंनाव अलरेडि फ्लट दंखायो साइडआव आलदा जायगा दं लांदां जायगा दङ बेयावहाय बिसोर बानायनो हागोन जेराव अलरेडि दखान दङ बेखौ मानो सिफायनो दरखार अलरेडि बेयाव भेराइटिस गासिबो रोखोमनि दखान दङ A to Z दा बे दखानखौ जोङो सिफायनो राजि जायैलाय जोङो ज' जुक्ति जानानै बेखौहाय जोङो एप्लिकेसन होनाय जादोंमोन जे BDO बायद'नाव ओमफ्राय सार्कोल अफिसार बायद'नाव DC बायद'नाव जोङो गासिनावबो जोङो एप्लिकेसन होदों जे बिसोर जोंखौ वार्निं होदों जे गावबागाव दखानखौ सिफायनानै लानांगौ जानुवारि 13 तारिखनि गेजेराव नङाबा खोथाया गाज्रि दं होननानै जोंखौ सिगिदों रामफलबिल आन्चलिक एबसुनिफ्राय आरो प्लास बाजार कमिटि आरो
बाजार आरो टेन्डार कमिटि बिसोर मोनथाम ग्रुपा मिलायनानै जोंखौ बिदि सिगिनायलाय सिफायनानै लानांगौ दा बेवहाय जोङो गनायनानै लायाखै जोङो आयेन मथ' जोङो थांदों आयेन मथ' थांनानै जोङो आयेनावहाय जोङो हाइकर्टआवहाय पेटिसन होनाय जादों दा आयेना जोंखौ जुदि माबा लिखित जोंखौ लिरनानै होयोबा सिफायनांगौ होनोबा जों सिफायगोन जोंहा बेवहाय जेबो आपत्ति गैया दा बिसोरनि खुगायाव जोंखौ गावनि सिफायनानै ला होनायाव जोङो बे खुगाजों बारबोलि बुंनायखौ जोङो जुक्ति मोनाखै दा जोंखौ लिखित होयोबा जों सिफायगोन जोंहा बेयाव राजि दं जोंहा जेबो बेहाय अबजेक्सन गैया बे खोथाखौ लानानै बिसोर दासिमबो बे दखानखौ सिफायनो हायाखै बे मोनसे बिसोरनि पार्सनेल दुसमननि गोसोआव लानानै दंखायोमोन ओमफ्राय दा बिनिफ्राय सम बिसोर जेब्ला समय मोन्दों अब्लानो सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिसिबां ग्रुपआव दङ बेबसाय समितिनि बिसोरखौ फैयै थिखिना लांनाय दंखि होदों अफिसाव लांनानै बुनाय दंखि होदों दा बेफोरखौ रावबो थाङैलाय बे थाङैयाव बिसिबां खोथा दङ जोंनाव फैनानै रायलायफै बे खोथाखौ बुंदों ओमफ्राय जोङो बे खोथाखौ बुंनायलाय बे खोथाखौ बुंनायावहाय बिसोर जोङो केस होनाय समावहाय बे दखाना दासिमबो बायाखैमोन आरो ओमफ्राय दा बेनिफ्राय बे दखानखौ सिफायनो हायैलाय बे थानानै ओमफ्राय जोङो रावबो थाङैयाव ओमफ्राय दा आङो रिसेन्टलि www.urunoday.in आव ग्रेभियेन्स एप्लिकेसन फर्म साबमिट जेरावबो बयबो जाय रोंदों बिसोर बानायदों बे बानायनायाव आंबो बे खामानिखौ मावदों दा बे खामानिखौ मावबाय थानायावनो बिसोर अफिसनिफ्राय फैनानै आंखौ बुंदों माबायदि खामानिया जादों जोंनोबो देखाय अनलाइनावथ' जाफेरा अरुनदया मारै अनलाइनाव सोलिखो ओमफ्राय आङो जुदि नायनोबा बावनो नाय आं देखायगोन अफिसाव थौ होननानै आंखौ जबरदस्ति लांबाय अफिसाव लांनानै आं देखायबाय ओमफ्राय बेवहाय देखाय मारै खालामो आं देखायबाय नैबे साबमिट ग्रेभियेन्स एप्लिकेसनखौ जुदि साबमिट होयो दा बुंबाय बिसोर बे फ्रडसो बेथ' मोनाथ' आंनि खोथा नङा बे ग्रेभियेन्स एप्लिकेसन फर्मसो नोङो मानो बिदि मावनांगौ होननानै आंखौ बेहाय बिसोर जेरै मोनो बिदिनो बुबाय ओमफ्राय बुनानै जबरदस्ति आंखौ ब्लेंक पेपाराव साइन होबाय बिसोर दा बेनि थाखायनो आङो सरकारनाव आङो बेखौनो अनुरद खालामो दिनै आंखौ बिदि बुदों आरो आंखौ वार्निं होदों जे बेबसाय समितिनिफ्राय नोङो प्रेसिडेन्टखौ रिजाइन होथारनांगौ जेरैबाबो नोङो मानो बे दखानदारफोरजों नों हारसिङै बर'ल' जानानै मानो नोङो प्रेसिडेन्टखौ दैथायगासिनो दं बे खोथाखौ आंखौ बुंदों वार्निं होदों आरो नों जुदि प्रेसिडेन्टखौ रिजाइन होआबा खोथा दिगदार दङ आरो नोंखौ लायबावगोन आरो बुबावगोन आंखौ बिदि धमखि होदों दा बेनि थाखायनो आङो सरकारनिफ्राय अनुरद खालामो जे जाहाथे आंनि सेफटिखौबो इयुनाव नायो दिनै जोङो जेबो गोरोन्थि खामानि मावाखै जे गोरोन्थि खामानि मावैयाव जुदि जोङो बिदि बुजानांगौब्ला दिनै मा संसार सोलिगोन जे जायगायाव आरो बायसान्सनि बे अरुनदय ग्रेभियेन्स फर्मा जुदि डुप्लिकेटबा फाइनान्स डिपार्टमेन्ट अफ आसाम www.urunoday.in खौ भेरिफाइ खालामनो थाखाय आङो अनुरद खालामो जे जाहाथे बे ग्रेभियेन्स फर्मा नङा बेयो जुदि फल्सबा आङो बेखौ एक्सेप्ट खालामनो लागोन आंखौ बुनायनि आङो पार्सनेलि आंखौ केस होदों आंखौ एटेम्प्ट टु मार्डारनि टारगेट लादोंमोन बिसोर आं बेखौनो बिसार लुगैयो आंखौ जेरै बुदों ल'आव जे आयेन दङ बे आयेननि मथे मानसिखौ बुनायनि आयेनाव जा जायो एटेम्प्ट टु मार्डाराव जा आयेन दङ बे आयेनखौ बिसार खालामनांगौ बाजार कमिटिखौ जोंनि बिसिबां दङ गासिबो दायथ' लानानै बयबो दखानदार जोङो ज' जानानै जोङो बुंदों जोंनि बाजाराव जोङो बेखौ बानायहोआ बेखौ फुरा फाइनाल जोङो माबा लाबाय फाइनाल डिसिसन लानाय बे गोजौनिफ्राय जुदि अर्डार फैयोबा हाइकर्टनिफ्राय जुदि अर्डार फैयोबा बेखौ जुदि लिखित'जों होयोबा जोङो बेखौ गनायगोन ओरैनो बेराफारसे रामफलबिल दख'ना एबसुनि अजद होनाय बायदिब्ला अनलाइन एप्लाइनि गेजेरजों अरुनदय बिथांखिनि मुलाम्फाखौ मोननो हाया इरागदाव नार्जारिया गावनि रां आरजिनायनि असिलायैसो रायजो राजाफोरनि गेजेराव नंखाय खोथा होनानै अरुनदय बिथांखिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनानै होदों बे आयदाखौ लानानैनो इरागदाव नार्जारिया गावनि सायाव गाग्लोबनायनि थाखाय सेरफांगुरि पुलिस थानायाव गसर थिसनो बेराफारसे रामफलबिल दख'ना एबसुनि मावथिफ्राबो इरागदावनि हेंथायै फिन गसर थिसनफिनो बे समाव सेरफांगुरि पुलिसआ केसखौ आखायाव लानानै बिजिरनायखौ जागायबाय जाथायनि गुबै गोरोन्थिया सोरनि बेखौ नायबिजिरनायनि उनावसो रोखा मोनथिसिगोन बेवहाय नोंथांमोननि चेनेलनि दारै आङो दिनै फोरमायगोन बेवहाय खुनु मोनसे बेबसाय कमिटि ना मा कमिटि जों बेखौ मिथिया बेवहाय कमिटिनि मोनसे नाम फैनाङा आं खावलायगोन जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बयबो नोंथांमोना मिथिगौ बेयो मोनसे फरायसा आफाद जानानै खालि सोलोंथाइनि बेलायावल' खामानि मावनानै थाबथायाखै जोंनि गासै रायजो राजानि थाखाय सुजुग सुबिदानि थाखाय जोंनि ओनसोलनि माखासे समाजनि माखासे जेंना जेंसिफोराव फरायसा आफादा जोङो आखाइ होबोबाय थादों
दा बेबादिनो जोंनि सेरफांगुरियाव सासे इरागदाव नार्जारि होननाय सासे बेक्तिया सासे सुबुङा मोनसे अनलाइननि गेजेरजों बियो दिनैहाय मोनसे अरुणोदय स्किमनि मोनसे एप्लाइ खालामजायो होननानै गोबां रायजो राजाफोरखौ थगायदों। थांनाय मास मोनथाम मोनब्रैनिफ्रायनो बिथाङा अरुणोदय एप्लाइ खालामनायनि मुङाव 200-300 जोंनि सादारन रायजो राजाफ्रा जायफोरनाखि मोजां बाथ्रा मिथिया बे बिथांमोननिफ्राय थाखा फैसाखौ बख'नानै जादों। दा बेखौ रायजो राजा माखासे सांग्रां बेक्तिफोरा जोंनो बुंनाय हिसाबै जिहेतु संगठना बेफोरखौ एसे नोजोर होनांगौ होननानै बुंनाय बायदियै जोङो बिथांखौ गेजेर समाव खावलायदोंमोन जिहेतु दिनै बेबायदि प्रसेस गैया, रायजो राजाफोरखौ थगायनो नाङा, जायनि थाखाय नोंथाङा बेखौ खालामथ'नो नाङा होननानै बुंसेयावबो बिथाङा मानिनि थाखाय जोङो मैया बिथांनि न'निफ्रायनो जिहेतु बिथाङा खामानि मावफुबाय थानाय समाव जोङो सावरायनो फैदोंमोन, बुंनो फैदोंमोन। दा माखासे बादा बादि जानायनि थाखाय जोङो बेखौ जिहेतु जोंहा अफिसाव माखासे सिस्टेम थायो, एबसु अफिसाव जोङो लांनानै सोंहैदोंमोन। सोंहैनायनि बेलायाव बियो उल्थां फाल्थां बाथ्रा बुंनायाव जों फिजिकेलि फंसे फंनै पानिशमेन्ट होनाय बियो माखासे सामाजिक बियो माखासे जायो, बेयाव मोनसे माइनर बियो मोनसे। दा बेखौनो लानानै सह्य खालामनो हायैनि जोंनि एगेन्स्टआव सेरफांगुरि थानायाव मोनसे FIR होदों। दा FIR होनाय हिसाबै जिहेतु होनो हायोब्ला जोंसो होनो हायोमोन, FIR खौ होनांगौ होनोब्ला जोंसो होनांगौमोन। दा जोङो माखासे जोंनि समाजावनो जोबलायलायनाय सावरायलायनायनि गेजेरजों माखासे केसखौ फोजोबबोयोखाय जोङो सिगांग्रो सानाखै बेखौ FIR होनांगौ होननानै। दा जोंनि एगेन्स्टआव होबाय जेब्ला जों बाध्य जाबाय, जोंबो दिनै होनो फैदों। दा बेनि गेजेरावनो माखासे दिनै बिथांमोना माबा माबि कमिटिनि नाम बायदिसिना लानानै बेवहाय एसे दावराव दावसि खालामलायनाय मोनसे गाज्रि परिबेस सोमजिहोनो नागिरनायखौ जों नुदों। दा बेनिखायनो जोङो दिनैहाय बिथांमोना जिहेतु होबाय, जोंबो मोनसे रेजिस्टार FIR खालामबाय। रायजो राजानि मोनसे जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ थगायनानै पाब्लिकनिफ्राय फैसा बेयाव थगायनानै जानायनि एगेन्स्टआव जोंबो केस फाइल खालामदों। जोंनि मिथिनायाव दासिम जों अफिसियेलि मोनसे तदन्त खालामनानै मोनदों जिहेतु अरुणोदय स्किमनि थाखाय बेबायदि अनलाइनफोराव एप्लाइ खालामनो हानायनि परिबेस गैथ'वा। दा बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जों फरायसा आफादनि जानानै खावलायगोन, बेबायदि नंखाय बाखाय माखासे दखानफोरा गाव गावनि रांखान्थि खामायनायनि थाखाय माखासे धान्दा खालामनानै नंखाय फोसावलाबायनायाव जों जाहाथे हय साननानै बेखौ नंगौ साननानै जोंनि रायजो राजा जोंनि पाब्लिकफ्रा बेबायदि गाव गावनि सम नस्थ' खालामा, थाखा फैसा नस्थ' खालामा। जिहेतु अरुणोदया मोनसे प्रसेसजों फैगोन, जेब्लानाखि बेखौ सोसननो हानायनि परिबेस फैयो होमब्ला बेखौ अफिसियेलि मोनसे जोङो नटिस मोनखागोन। दा बेनि गेजेरजों खालामगोन। खुनु मोनसेबो आं दिनै खावलायदों बे जायगानिफ्राय खुनु मोनसे दखानफोराव बेबायदि दिनैनि थारिखआव बिदि अनलाइन एप्लाइ खालामनो हाया। बेनि थाखाय जों बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे सांग्रां जायो, बेनि थाखाय खावलायबाय। जोंनि मिथिनायाव बियो 3 मास आगोलनिफ्रायनो बेबायदि बुंलायबावदों बिथाङा। माने खुनु मोनसे माखासे जायगाफोराव BCDC ब्लक लेभेलफ्राव जायोबा पलिटिकेलाइज खालामो, बिनि थाखायनो बेबायदि जोंनो सुबिदा खालामनो होनाय जादों अनलाइनावहाय। आरो अनलाइनावलायबावनो बिथांनि बायदिबा गुबुन गुबुन दखानफोर अनलाइनाव बेखौ खालामनो हाया, खालि बेखौ आंनि जायगायावल' खालामनो हायो, जायनि थाखाय जों बेखौ गावनि न'आवनो खालामनो गोनां जायो होनलायनानै बिथाङा बुंनाय मोनसे बाथ्रा दङ। दिनै रायजो राजाफ्राबो बिथांनि एगेन्स्टै मिथिबाय। जों फरायसा आफादा मैया बेखौ इनिसियेटिभ लानानै खामानि मावनायनि उनावहाय दिनै रायजो राजाफ्रा बुजिबाय जे नङामोन बियो, होमबालाय नंखायसोमोन। दिनैहाय जोङो फरायसा आफादनि बेबायदि खालामनायनिफ्राय मिथिबाय होननानै हयथ' जोंनि मिथिनायाव गोबां गामिनिफ्राय नैबे थानायावनो गाव गावनि माखासे अभिजगखौ लाबोनानै नंखाय थगायजानायनि थाखाय अभिजग होफैफिननो थाखाय बे थानायाव फैगासिनो दं, जेरै जों खबर मोनबाय थादों। आरो जों खावलायगोन जायफोरनाखि बेक्तिया बेबायदि मोनसे थगायजानाय खामानि मावजादों, दा बेयो साफ्रोमबो फैनानै सेरफांगुरि थानायाव मोनसे गाव गावनि जे थगायजानाय इरागदाव नार्जारिनि एगेन्स्टै केस कमप्लेन खालामफैनांगौ, आं बेखौ खावलायदों। বন্ধ আন্দোলন ধৰ্ণা কিবা কিবি মই শুনি ইয়ালৈ উপস্থিত হৈছোঁ। এতিয়া অহাৰ পিছত কথাটো গম পালোঁ, মানে বিশেষ এটা মানে এণ্টি ছ'চিয়েল কাম কৰাৰ কাৰণে এজন দোকানীক ধৰি লৈ তাক অলপ শাস্তি দিয়া হৈছে। কিয়নো পাব্লিক যিটো অৰুণোদয়ৰ কাৰণে এতিয়া মানে দৌৰি আছে তেখেতসকলক আকৌ প্ৰবঞ্চনা কৰি এতিয়া যে অনলাইন যোগে মানে এইটো এপ্লাই হৈ আছে, সেইটো মিছা কথা কৈ এতিয়া বহু হাজাৰজন বেনিফিচিয়াৰীৰ পৰা সিহঁতক পইচা আদায় কৰি লৈছে। কাৰোবাৰ পৰা 200 টকা, 300 টকা, 500 টকাকৈ লৈছে। এতিয়া হাজাৰ মানুহৰ পৰা এনেকৈ মানে প্ৰবঞ্চকৰ দৰে কাম কৰি আছে। সেইটো ল'ৰাক আমি অলপ শিকনি দিব লাগে বুলি তেখেতক আমি ক'লোঁ, কিন্তু কথা নামানাৰ কাৰণে আমি শাস্তি দিব লগা হৈছে। সেইটো হ'ল আপচু সংগঠন হিচাপে আজিৰ কথা নহয়, আজি 50 বছৰত ভৰি দিছে। 50 বছৰলৈ আমি সাংগঠনিক কাম কৰি আছোঁ। তাতে কোনো মানে আইনৰ নিয়ন্ত্ৰণৰ বাহিৰত থাকিলে আমি সাংগঠনিকভাৱে এইটো সমাধান কৰি আহিছোঁ। কিন্তু আজি দেখা পালোঁ এই প্ৰবঞ্চকৰ হৈ আজি আইনে টিউ দিছে। আৰু যোনে সাংগঠনিক লিডাৰ এজন ৰামপুৰবিল আঞ্চলিক ছেক্ৰেটাৰী হয়,
তেখেতক বন্দী কৰি এতিয়া লকাবত থৈছে সেইটো কেনেকৈ আইন হ'ব পাৰে এইটো গতিকে মই ক'ব বিচাৰোঁ আইনগতভাৱে ব্যৱস্থা ল'ব লাগে যদি এই প্ৰবঞ্চকক ইৰাকদাও নাৰ্জাৰীক ধৰক তেখেত মানে প্ৰবঞ্চনা দি আছে পাব্লিকক মানে টকাই আছে গতিকে মই অনুৰোধ কৰিব বিচাৰোঁ আমাৰ সংগঠনৰ তৰফৰ পৰা আমি এনেকৈ আগে পিছেও কাম কৰি আহিছে যেতিয়া তেখেতসকলেও গম পায় গতিকে আইনীভাৱে যিবোৰ ব্যৱস্থা আছে এই ব্যৱস্থাটো তেখেতসকলে লৈ থাকক কিন্তু ব্যক্তিগতভাৱে নহয় সাংগঠনিকভাৱে তেখেতক এৰি দিব লাগে আৰু যদি এৰি নিদিয়ে তাৰ ওপৰত আমি আলোচনা কৰিম তাৰ ওপৰত আমি ব্যৱস্থা ল'ম আজি চেৰপাংগুৰি OC তেখেত সুশীল ছেত্ৰী তেখেতক আমি অনুৰোধ কৰিছোঁ বাৰে বাৰে অনুৰোধ কৰা স্বত্বেও তেখেতে কোনো এটা পদক্ষেপ লোৱা নাই তেনে ক্ষেত্ৰত আমি এতিয়া SPৰ লগত আলোচনা কৰি আছোঁ DSP এতিয়া আহিব বুলি আমি গম পাইছোঁ আৰু এতিয়া চিফ মিনিষ্টাৰে কি কয় আজি চিফ মিনিষ্টাৰে ডিক্লেয়াৰ দিছে কি 6 লাখমান অৰুণোদয় আঁচনি সেইটো মোকলাই কৰি দিব তো সেইটোলৈ পাব্লিকৰ এটা আশা আছে তো যে মানে সেইটো কেনেবা কিবা পাব পাৰোঁ নেকি কাৰোবাৰ আগত মই যদি হৈ যায় এনেকৈ এটা ভাৱধাৰাটো তাকেই তেনে ক্ষেত্ৰত মানে আমি পাব্লিকক এনেকৈ প্ৰবঞ্চনা কৰিব নিদিওঁ আৰু সেই ক্ষেত্ৰত আমাৰ চিফ মিনিষ্টাৰ মহোদয়ে তেখেতৰ দায়িত্ব লওক যে আমি ৰামপুৰ বিল চেৰপাংগুৰি যি হৈ আছে সেই ঘটনা নিয়ন্ত্ৰণ কৰাৰ কাৰণে কিবা এটা ব্যৱস্থা কৰক আমি চিফ মহোদয় আমাৰ ওচৰত নাই তথাপি তেখেতে এতিয়া মানে কথা পাতি আছে তো যেনেকৈ হওক সংগঠনৰ এটা মৰ্যাদা থাকে সেই মৰ্যাদা যাতে আমি ধৰি ৰাখিব পাৰোঁ এই মৰ্যাদাৰ যাতে মানে কোনো ব্যাঘাত নজন্মে আজি BPFৰ মানে এটা পলিটিকেলাইজ হৈ গ'ল BPFৰ মানুহবিলাকে চান্স লৈ আছে চান্স লৈ ইয়াতে থানাৰ সন্মুখতে ধৰ্ণা দিছে কিয় ধৰ্ণা দিব কিয় দিছে তেতিয়াহ'লেতো আমি এইটো ক'বলৈ বাধ্য হ'ব আজিৰ দিনত BPF কেইজন আছে আমি UPPL হিচাপে APSU হিচাপে BJP হিচাপে একেলগে যদি আমি পিলত নামো BPFটো একদম ধ্বংস হৈ যাব তেতিয়া সেইটো কিয় হ'বলৈ দি আছে নিয়ন্ত্ৰণৰ ওপৰত কিয় গৈ আছে গতিকে সময় থাকোঁতে তেখেতে ব্যৱস্থা কৰক এৰি দিব লাগে সোনকালে যদি এৰি নিদিয়ে আবেলিলৈকে আমি তাৰ বিহিত ব্যৱস্থা কৰিবলৈ বাধ্য হ'ব